दिहुनगिरि थुनफावथाय मावबादा जायखौहाय खुंदों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बर' बिफान आरो लोगि फावथाय हानजा लोगोसे सेन्ट्रेल मिउजियाम बड'लेण्ड इउनिभार्सिटि खुंनायावहाय दिनै 11 थारिखआवहाय नोंथांमोननि फै जों अब्ला नायदिनि
बड'लेण्डआव किबाथ' देखायबाय एबार क'क्राझार स्टेसनाव दायो फेमिलिखौ कनिका बायदि नुथारदों कनिका Ada bisita, kapan pada, kapan semua pasar
application একটা হই বানান প্লাস ডিপেন্ড করে মতে সিনে না পাও আমি এটা application Dia dekat di sini. ini dong sini na paano kali din he go sino bili ko di udi बैसागु बोथोरनि दा बिथार बाजार आरो आयु हाबाब मोनाब्रा हासा बांगालफोर जेवनो जा मेंसोबाय आं बिहामजो थांनाय फैलायनो एथबां खस्थ' गोनां खामानिखौ मानो मावबाय थायोब्रा नोंसोरलाय मानो बेफोरखौ जेबो मुलाम्फा जाया बेफोरजों खस्थ' गोनां खामानिखौ नुदोंबा हाबानोथ' थाखा खामायनानै लाबोयाखै नोंलाय गोजाननिफ्राय थाखा खामायनो थांनायाबो गरसेबो लाबोनो रोङा अब्लाबोलै जोबोद खस्थ' मोनथारो बे गंगार मोनसेखौ दे खस्थ'सो बुंदो बेखौबासो जोंनि न'खरखौ फोथांनानै लाखिदों दानि गोनोखोनि आदबै खामानि मावग्रा बेखौबो गोबां रां दंथ' मिथिगौ नोङो नांथाब जादोंबाथ' सोलिनायानो नोंखौनो नंगौ बाथ्राखौलाय थाङानो नङा जानांगौ 2 लाख रां दंब्ला हर न'आवनो इन्दि फिथोब दंखायो खुन्दुं दिहुनना थावख्रि लुना सि दाना फाननो हागोन आङो बिहामजो एम्फौ फाननायनि राङा नैजौ रां खरसा जाबोबाय गारि गाखोनायाव जेबो नङा दे आयै दाम लासै Sekolah bilang tu अमा बेदर आदा किजि लाबोदा दा माजों सङो आंनो अ बेफोरसो बिमाफ्रा आयदानि बिकासे हायालाय माथो इन्दि बागान साजुखौ बेखौलाय माथो बेनि थाखायथ' गायनो गोनां जादों मालायनाव गायब्लालाय माथो सैमाफोरबायदि लाजि फोनांगौ जायो खोनासंथावै बाथ्राया जाहैबाय गाबोन गामियावहाय सिरिकालसारनि सोरबा गिदिर अफिसार फैगोननो ओमफ्राय बैसागुनि अमा जानायनि रायज्लायनो हागौ थांबानो जाबाय हाबे सेरिकालसारनि अफिसारालाय माथो सावरायफिननो जालायखोथाय मिथिया आंबो गाबोनसो मिथिगोन थांबासो दे जायखिजाया आं थांसै गामि गिदिंनो गोबां दंबावो आंहा आंखौलाय थांथारगोनहाय मिथिङाव मा सावरायफैयो खोनासंहैनो दे गाबोन थांबानो जाबाय थाथ'दो होमबा जागोन दे जाथारलायबाय बिसोरना एसेबां खस्थ' खामानिफोरखौ जायाखामानो मा होनदों नों बोरो बेसे लाबोदों नोंनि बे बेंगालरनि थाखाया नै उन्दुग्रा न'नि थिङा हाथरखियाव दंनानै जेव जेव खुरबाय सानबाबो सानख'नो हानाय नंला आखाइफ्रा हायोब्ला हेफाजाब हो आंखौ बोसोन दाहो
dan bicara Sri Kalsa Bipang tidak ada dan masa kalabu mana itu raja Bipang mana Kami yang mau. parti besar Bipang mana ikhlas mengenai kami semua kami dipuji lagi. Ini beli kami ini. Boleh siapa pulang lah ya mereka. Lagi ni orang mungkin siapa tak pulang sampai. Baca saja ibai. Oh, betul. Hari ini hari bukan ini yang buat. Oh, Ada. Doktor bilang. কি করে আছে? Doktor ni nak kori sampai naik. Pasti. ও বাবুর কি চলে? Biasanya orang tangan ini hidup sih nanti. Sana. ও Ini kutu punane. Ini tidak ada mana. Ada. Itu saja punane. Tapi ini sini kau sapi mana? Masih kenal tak kira. এ মই যাম দে। ফাইভত গৈছোঁ। হা। দে দে। Spinning machine ko. Jaipura binkel nomor bisa na. Sat video pun tak baik. Bila nak jadi. Spinning machine ko mabari mendan. Ini dah 1000 proses tu lah. Nangkang ni ini milik kami di Kampung Nabi Karena lumayan supaya. Dan nangkang mana? Kau Nabi Karena sebenarnya lah. Sebagai simpan. Nangkang mana kan tu aja. Anak kita dah sedek ya. Kalau ada kawan itu. Wah, जोंनि मानसिफोरा बेफोरबायदि सुबिदाखौ लानो रोङा गुबुन जायगानि मानसिफोरा बेफोरबायदि सुबिदाखौ मोननायसो नाथाय जोंनिया आखाइ मुथियाव फैखानाय बेफोर सुबिदाखौ हगारनानै जोंनि इन्दि मिलि गामियाव बयबो इन्दि एम्फौ फियो बे इन्दि एम्फौखौ खुन्दुं दिहुननानै जि दानानै हाथायाव फानोब्ला गोबां रां मोनो न'खरनि जेंनाखौ सुस्रांनानै लानो हायो बे गोजान गोजान जायगायाव थांनानै खस्थ' खामानि मावनानै जाहैबाय न'खराव थांनानै बिसि फिसाजों फरायलायनाय नुजाबाय आं मोनसे बाथ्राखौ बुंनो लुबैयो रायजोफोर बे खना खना जौ लोंनाय जुवा गेलेनाय तास गेलेनाय बेफोरखौ दा माने लांदों आं बाथ्राखौ लांदिया बेफोरखौ फोजोबनो रायजोफोर दे थांलायदो Nah, ada yang bisa dong, nggak bisa. Bisa tuh ya yang betul.
फिसाफोरनि बेबायदि अनलायनायखौ नुयोबा आंनि गोसोआबो जोबोद गोजोननाय मोनो। दाबायदियाव बिफाया थांनानै दंलायोमोनब्ला बिसोरनि अनलायनायखौ जोबोद गोजोन मोनो। सानदां आरो नोंना देहायाबो मोजां नङा हराबो थौबाय नों दुगैनो थांनायो Lapar begitu dia direct bunuh ke dia. आंखौ दा लोमजानो ना आरो ना लोमजाथ'योबा बे न'आव थानाय एम्फौ एसेजों लोगोसे दाउ मानैसोखौ गाबोन बाजाराव फानहैनोसै आरो दे जागोन। आयै आरो दैदेन बिमा गाबोननिफ्राय नोंसोरो न'खरनि खामानिखौ सामलायदो आं बै फानहरनाय खामानिखौ दायथ' लानोसै। हेल' मिस्टार फैसाखौ जौ जुवायावसो गारहैजोबाथ' माथो थिगसै बेफोरजोंलाय फोथायना लाखि आफा बोराइ बाथौ दंनांगौ मा लाखिसै কিনা বেচা যিকোনো বেচিলে মানে কৈছে নহয় পইচাটো যোৱা নেকেলিবতো অৱশ্যে
পয়সাটা দিতে 아이, 이놈이 아주 정말 Sangat dibilang itu lagi. Ampai boleh kau lagi tentang kau berani kan saya. Saya
시내 사람들이 기대가 가야 하여.
Hak
Ôi mày phải thấu lên nó cũng ra nè. À, nó là gì à? আচ্ছা আসে না কিমান ডাঙৰ আছে
sama gitu. Semua ini mana justru time bisa itu masih piknik.
치는 거야. 파스타임 먹는 거. 마치 카 문들래. 들라게 그려, 들라게 그. 한 마사 먹는 거 아니고. 막 코로 와서 아이고, 그래. Ya ada sudah. Aku belum bicara lebih ke Joko mana first time. Apa ini? Ada. Betem rapu pesa. Sudah banyak sih tak boleh. Masa belum bisa tahu. Head check. Ada. Isin mau. Lembab aku kini kan baik betul. Lembab tak? Tapi aku. Ya, aku biar gini. Suara, lembab tak apa? Ini pun. Ini lembab aku lembab. Kau pasal aku.
Apa rasa? Oh, wait, apa? Oh, mana di mana sih lah? 哦，菜，那边给他配菜， Oh, अच्छा, deh. 准备菜。阿开，菜了嘛？就把你他们。 Ang yang kau nak ikat apa saja itu? Ini pun ada. Dan itu dan saudara, masih macam hal inisiatif baru. Inisiatif ada jadi baik. Lokal itu global pelan. Karena mana? Jangan lokal itu naik, jangan ikut kau. Global kan kalau orang itu naik. Bina saja. Dan itu dan saudara inisiatif. 哦，你可是我不在好好拍一下，另外你起码说，让你们看一下。 Apalagi di mana sudah, mama kalau nak kue di siapa? Bibar garib न'खरनिफ्राय मोनसे जौगा हाई स्टेटास मोनसे महरखौ नायनो फै रायजोफोर फै जों नायनो
살 एसेबां सर्ट टाइमाव एसेबां गिदिर खामानिया नोंथाङा जेबो गैया जाफुंजोबगोन र' मेटेरियेल्सनि जोंहा आंखाल गैया अलरेडि 10% प्रडाक्सना जोंनि आखायावनो दंखायो बाखि थानाय प्रडाक्टखौ जोङो सुबुंफोरखौ अभार डिउटि खामानि मावनानै दिहुननो हायो अभार डिउटि मावगोन ना मावा बिसोरबा मावनांगोन मानो मावा अभार टाइम मावनायनि बिसोरनो एक्सट्रा पेमेन्ट होनाय जाखागोन गाबोननिफ्रायनो प्रजेक्ट ल'आ स्टार्ट जागोन बे प्रजेक्ट ल'आ जादों जोंनि मेडामनि सिमां बे प्रजेक्टखौ मुं दोननायनि आन्दोआव दं मेडामनि गावखौ बावसोमनाय जोंनि हारिनि जायगानि ओनसोलनि प्रडाक्टखौ मुलुगनां हाथायाव एक्सपर्ट खालामनानै होनाय बै खामानिनि गेजेरजों जोंनि लकाल लाइमोनफोरा आनइमप्लय जानानै थायालासे गाव गावनि आथिङाव गसंथानै थानो हागोन आरो जोंनि बे ओनसोलाव एफा एनै जब क्रिएट खालामनानै होनो हागोन दा जोङो जोंनि मावनांगौ खामानिखौ जों बुंनाया बेखिनियानो गाहाय दायथ' दिनै बिबारि ब्रेना मेडामनि बावसोमनायनि गेजेरजोंनो बे प्रजेक्ट ल'नि गेजेरजोंनो बयजोंबो मिथिजा जासिनाय जानो थांगासिनो दङ बिदिब्ला नोंसोर गाबोननिफ्रायनो प्रजेक्ट ल'खौ साक्सेस खालामनो थाखाय खामानि मावलायगोन दे Yes, madam. जोंहा बेलेगाव खामानि दङ एसे खोनासंसै बिदिब्ला नोंसोर थाथ'लायदो जागोन मेडाम आइजो फालांगिरि हिसाबै गावखौनो मुलुगनि फालांगियारि फोथाराव गायसंनो हादों। दिनै बे मेलाव आंनिफ्राय आंनि सासे हेन्दलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टनि मन्थ्रि जानानै फोसावनो लुबैयो दि बिथांनि दैदेन इन्डास्ट्रिनि जौगानायनि मुङाव आङो नोगोद 50 लाख रांखौ अनसुंथाइ महरै होगोन होननानै बेजों लोगोसे आंनि बे सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों रायजो। मानगोनां जोंनि हेन्दलुम एन्ड टेक्सटाइलनि मन्थ्रि जाफुब खुंगुर हायनारि गावनि बेसेन गोनां बिबुंथिखौ होलांबाय आरो बेजों लोगोसे बिबार ब्रेड आरो ब्रेड इन्डास्ट्रिनि थाखाय 80 लाख रांनि अनसुंथाइ होनोबो गावनि खुगानिफ्राय फोरमायलांबाय। बिथांनि थाखाय गोबारै आखाइ खबनो थाखाय आङो गुरै खावलायहरबाय। बे समाव जोंहा गाहाय हाबाफारि महरै दङ मान बावनाय हाबाफारि। बेखौ आवगायनो थाखाय जोंहा हेन्दलुम एन्ड टेक्सटाइलनि मन्थ्रि बिथां जाफुब खुंगुर हायदारि बिथांनि आखाइनिफ्राय बावनो थाखाय गुरै खावलायहरबाय। साबायखर थाबाय बिथांनिसिम जोंहा बरायनाय एबा मान बावनाय हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय दा बे समाव
बिबारी ब्रेन्डनि अनार आरो दैदेन इन्डास्ट्रिनि मालिक बिथां बिबारी बड'सा बिथांखौ गावनि बेसेन गोसा बिबुंथिजों लोगोसे गावनि मावमोन्दांथिखौ रायजो राजाफोरनि गेजेराव फोरमायनो थाखाय गुरै खावलायहरबाय। आरो सिनायथि होनायाव गोबां बिहोमा होदों। बेजों लोगोसे जोंनि
बुंनानै जारला जाथारबाय नांला आरो बेफोरखौ नांथारलिया आरो लोंथारलिया दिनैनिफ्राय गारहरदो गोजानाव बेफोरखौ नंगौ गारहर आं दिनै जोबोद गोजोनबाय आरो जोबोद गोजोनबाय दिनै नोंसोर जे समजों लोगोसे गावखौ सोलायनो रोंदों बेवहाय आंहा दिनै जोबोद गोजोननाय दङ फै जों मोनसे गोदान लामाजों आगान सुरलांनि फै आरो फै आं साननायखौ Segera lagi kau pernah nampak apa? Pernah nampak? Di semua jurusan kalau orang sana ini jahit Neji Sandi, Pitai ada 99% ada benar kemak. First time jangan 99% yang dia anda sawar, benar-benar, benar. Dan jabut benar macam jalan. Tapi orang yang kibang kalau lewat sana, script writer, udah musuh dari sama pun kalau lewat. Bitangabe Bodo University ni Bodo Bifani ni Illuminica music kornai serta drum gasio bitangabe bahagia laden script lena je lagase ada janda kaulin chandan didam Basumatari Bitangiri bitangabe tu sama pindah kaulai lebe bitangabe jabai didam Basumatari lagi ni sini macam se actor artist bidangan Tripura National School of Drama nifrai TIU nifrai pass out jana pinai binifrai backstage of music ko bahagia labodong Sanserang Daimari bidangan kau lagi pinai lagase backstage of light and set kasih bahagia labodong Nilambor Najari bidangan tu sama kau lagi Lagase nomor light dan set kasih wahai panjabanai Puturam Daimari jauh sama kau lebai lagase nomor Kamgan Basumatari besemuanya director bidangnya akhirnya kau baik artis penisini self introduction kenal lagi na ampai yang kau lagi Boydisimu Kulumbai Ang Himalaya Basumatari आथिखालाव गोदानै एडमिशन लादों PhD नि थाखाय गोजोन्थों आंनि मुङा दोमैलु बसुमतारी आं थांनाय बोसोर 2025 मायथाइयाव PhD आव एडमिशन मोनदोंमोन दा संजिरगिरि हिसाबै बर' बिफानाव हाबा मावगासिनो खुलुमबाय आंनि मुङा बिजुलि ब्रह्म आङो मिरु बर' फरायसंनि गोदान संजिरगिरि Kulumbai, angni muka Nilambor Narjari. Kulumbai, angni muka Sanserang Daimari.
खुलुमबाय आंनि मुङा उदां बसुमतारी आं टिपकाइनिफ्राय आङो बर' बिफाननि सासे फरायसामोन जाय 2019 मायथाइयावहाय बारग'लांदों खुलुमबाय आंनि मुङा जुनुमनि बर' आं देग्लाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव PhD-आव गोदानै एडमिसन खुलुमबाय आंनि मुङा अनुराधा बसुमतारी आङो बे मुलुगसोलोंसालियाव एबार CBS सेन्टाराव गोदानै PhD-नि एडमिसन लादों खुलुमबाय आंनि मुङा बिक्रम रामसियारि आं एबारसो PhD-आव गोदानै एडमिसन लादों खुलुमबाय आंनि मुङा दैजि स्वर्गियारि आं बर' बिफाननि सासे संजिरगिरि खुलुमबाय आंनि मुङा संगिना बसुमतारी आङो बर' बिफाननि ब्रैथि फरायसमनि फरायसा खुलुमबाय आंनि मुङा सुमित्रा ब्रह्म आं देग्लाय गोदानै PhD-आव एडमिसन लादों खुलुमबाय आंनि मुङा मनिदीपा ब्रह्म सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारनि HSS डिपार्टमेन्टनि एसिस्टेन्ट प्रफेसर खुलुमबाय आंनि मुङा दानसोरां बसुमतारी आङो दायो बर' बिफानाव PhD संजिरगिरि हिसाबै दङ गोजोन्थों खुलुमबाय आंनि मुङा रम्भा बसुमतारी आं बर' बिफानाव गोदानै मुं थिसनजानाय संजिरगिरि खुलुमबाय आंनि मुङा प्रमिला बसुमतारी आं देग्लाय गोदानै PhD एडमिसन लादों खुलुमबाय आंनि मुङा अनसुमा नार्जारी आं गसाइगाव मालागुरि गामिनि आं दा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सेन्टार फर बड' स्टाडिजआव गोदानै PhD एडमिसन मोननो हादों खुलुमबाय आंनि मुङा बर्नाली बसुमतारी आङो बर' बिफाननि स्कलार खुलुमबाय आंनि मुङा दैमालु बसुमतारी आं बाक्सा जिल्लानि दायो आङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' बिफानाव सासे रिसार्च स्कलार महरै एडमिसन लादों खुलुमबाय आंनि मुङा देबजित बसुमतारी आङो MA 4th सेमिस्टारनि सासे फरायसा आं नैबे थियेटारावहाय जौ फाग्ला जगिंनि रल लादों आङो बाक्सा जिल्लानि खुलुमबाय आं मिथिंगा बसुमतारी आं तामुलपुरनि दायो आं बर' बिफाननि सासे संजिगिरि बेवहाय आं तपननि रलखौ लादों खुलुमबाय आंनि मुङा हिरिम्ब बसुमतारी आङो बर' बिफाननि संजिरगिरि आरो आङो बे फावथायाव फाव खालामदोंमोन सेरिकालचार अफिसारनि गोजोन्थों खुलुमबाय बयनिसिमबो आंनि मुङा सिबिखां नार्जारी आङो दायो बर' बिफाननि सासे संजिरगिरि खुलुमबाय आंनि मुङा सोदोमस्रि ब्रह्म आङो क'क्राझार जिल्लानि आङो दा सेन्टार फर बर' स्टाडियावहाय गोदानै मुं थिसननाय सासे संजिरगिरि खुलुमबाय आंनि मुङा धनन्जय बसुमतारी आं दायो बर' बिफानाव सासे संजिगिरि महरै खामानि मावगासिनो दङ खुलुमबाय गिबि गिबियावनो आंनि मुङा आमुलि नार्जारी आं बर' बिफानाव रिसेन्टलि PhD-आव एडमिसन लानाय सासे संजिरगिरि गोजोन्थों खुलुमबाय आंनि मुङा मौसुमि बसुमतारी आं सेन्टार फर बर' स्टाडिजआव PhD-आव गोदानै मुं थिसनदों खुलुमबाय आंनि मुङा अनसाय स्वर्गियारि आङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि ब्रैथि फरायसमनि सासे फरायसा लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गुसुनि हारिमुनि नेहाथारि आङो बे थियेटाराव सासे एंकरनि रल लादोंमोन खुलुमबाय आंनि मुङा गुनेश्वर औवारी बे फावथायाव आङो सासे मन्थ्रि आरो सासे बिहारिनि फाव लादोंमोन आङो दा सासे स्कलार हिसाबै बर' बिफानाव खामानि मावगासिनो दङ एसेनोसै खुलुमबाय आंनि मुङा संगिता बर' आङो बर' बिफाननि सासे गोदान स्कलार आङो ड्रामायाव सासे बेंगलि आइजोनि रल लादोंमोन आरो इमप्लयिनि रल लादोंमोन खुलुमबाय आं मैखोम मुसाहारि बिजनि चिरां डिस्ट्रिक्ट जोंनिया आरो लोगोसे बे मुलुगसोलोंसालिनिनो बर' बिफाननि सासे संजिरगिरि रल हिसाबै सिनायदों सिनायगोन ना सिनायाखै सिनायदों खोन्थाला आङो बेलासिनि माने मोनाबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय नाथाय आं बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि माने सोद्रोमा नङा आं बर' आइजो लिरगिरिनिसो सासे सोद्रोमा ड्रामाखौसो माने हारिमु कालचारखौ मोजां मोनोखाय आङो नैबे 20
साननि थाखाय आं सासे सोलोंसा जानानै बेवहाय सोलोंफैथ'दों बेनो आंनि आरो आं बाहाय बिखुनजोनि बिबारिनि बिखुनजोनि रल लादों गोजोन्थों सरि आंनि मुस्लिमा भेलेन्टिना बसुमतारी तितागुरि जानागावनिया गोजोन्थों आंनि खुलुमबाय आंनि मुङा प्रदीप बसुमतारी आङो दाख्लै बावैसो PhD एडमिसन मोननो हादों बर' बिफानाव बेजों लोगोसेनो आं बे फावथायाव रल हिसाबै एमप्लयि 3 आरो मन्त्रि बिथांनि PA हिसाबै रल लानाय जादों गोजोन्थों आंनिसिम आं बयखौबो खावलायनो सानदों दान्दिसे सम जिरायथ'बावनो थाखाय सार्टिफिकेट डिस्ट्रिबिउसन खालामगोन आं बे बिथिङाव बे बेलायाव आङो खावलायनो सानदों बर' बिफाननि HOD बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मानगोना मेडाम इन्दिरा बर' बिथांखौ आङो जौसाङाव फैनो खावलायबाय लोगोसे सेन्ट्रेल मिउजियामनि हिल'लज्योति सार बिथांखौ जौसाङाव फैनो खावलायबाय आरो वर्कशपखौ एसे कअर्डिनेटर दैदेननाय सामलायनाय मेडाम डक्टर लाइस्रि महिलारि बिथांखौ जौसाङाव फैनो खावलायबाय लोगोसे आं लिरगिरि थियेटार ग्रुपनि मानगोना आफादगिरि लोगोसे सोमदोन ब्रह्म बिथांखौ जौसाङाव फैनो खावलायबाय नैजि साननि मावबादानि सार्टिफिकेट जोङो सोलोंसाफोरनो गथायनाय जागोन दा बे समाव आङो दहाय बुंनाय जायाखै फंनैसो आं बुंनो सानग्रोदों दा सार्टिफिकेट होनायनि सिगां जोंनि लिरगिरि थियेटार ग्रुपआ मैयासो 17 बोसोर कमप्लिट जानाय मैया बार्थडे फालिनाय जादों लिरगिरि थियेटार ग्रुपआ 18 बोसोराव आगान होबाय दा 18 बोसोराव जों ओरैबायदि खामानि मावबोदों जोंनि थांखियानो बेनो बर'नि गोदोनानै थानाय जोंनि हारिमुखौ जोङो माब्रै जों सिगां लांफायो नेशनेल लेभेलाव बा इन्टारनेशनेल लेभेलाव बर'नि फावथायखौ जों बाहेरायाव मुम्बाइ दिल्ली त्रिपुरा जेरावबो जों दिन्थिहैनो हाबाय कलकाता बर' रावजोंनो दिन्थिहैनाय जादों आरो लोगोसे जोङो इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल जों बोसोरफ्रोमबो खुंनाय जायो 4th एडिशन जोबनानै थांबाय एबार नेक्स्ट इयार बे बोसोरावनो 5th एडिशन फैगोन गोबां कान्ट्रिनिफ्राय बाहागो लाफैखांबाय लेटिन आमेरिका UK इटाली बांलादेश श्रीलंका गोबां जायगानिफ्राय बाहागो लाफैदों दा जोंनिया लिरगिरि थियेटार ग्रुपआ आरो बोसोरै जोङो मोनथाम स्कुलाव जोङो फ्रि 3 days ट्रेनिं होयो बा स्टोरी टेलिंनि सेमिनार खुङो आरोखि स्कुल थांनानै आरो बेवहाय आरो बेबायदिनो सिगाङाव फैखांखाबाय जोङो मिडिया वर्कशप खालामफैबाय 3 daysनि बर' बिफानाव देग्लाय मेडामजों रायज्लायफैनाय लोगो मेडामा अके होनहरबाय दा बेनि थाखाय आं मेडामसिम बर' बिफाननिसिम जोबोद साबायखर बावदों बेखौ जोङो मालाबा बावनो हाया मेडामना जों जेब्ला नांगौ सापर्ट खालायो मैयाबो जोंनि लिरगिरि थियेटार ग्रुपनि जोनोम सान फालिनायाव लाइस्रि मेडामाबो आलासि महरै दंहैयोमोन दा इयुनाव जाहाथे बयबो गाव गावनि हारिमुखौ लाखिनायनि थाखाय गावनि फावथाय लिरग्रायाबो खम जालांबाय आरो आंनि नोजोराव लिरनानैल' दोनबा बे कमप्लिट फावथाय मोनसे जाया लिरखांनानै बेखौ फावथायखौ जुदि जौसाङाव जुदि लाबोनो हायाबा बे मालाबाबो कमप्लिट फावथाय नङा आंनि मथेबासो आरोखि दे गुबुना मा साना मिथिया बे आरो बेनिखायनो जों नाजादों गोजाम लिरनानै दोननाय माखासे फावथायफोरखौ जोङो जौसाङाव लाबोनो नाजाबाय थादों जोंनो जेरै कमल कुमार ब्रह्म सारनिखौ गोदान फैसालि खालामखांबाय मिमांनि सिमां रिसेन्टलि खालामखांबाय राजा इरागदाव खालामखांबाय जोङो सान्दो बावदिया खालामखांबाय गोबां आरो ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि खन्थाइ सोमोनांदोंमोन सारा जेब्ला जों रायज्लायहैजेनो अख्रां गंसे नांगौ बे खन्थाइयालाय मारै फावथाय जानांगौ जाखो होननानै सारनि थांनाय समाव सारा रिहार्सेल नायै ओरैबायदि गोजोन लांदों सारनि गोथां समावनो नायनानै बिराद गोबां जायगायाव दिन्थिफुंनाय जादों बिनिफ्राय सुरत साराबो बुंबाय थानानै बारग' जोंनि साहित्य सभानि आवगायनि आफादगिरि मानगोनां डक्टर सुरत नार्जारी सार बिथांनि खन्थाइ तथागतनिसिम फिन आरोबाव गांसे लाइजाम बेखौबो जोङो बडि द्रुम मुङै फावथायखौ दिन्थिखांबाय दा बे समाव बेखौनो बुंबाय जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटिसिम रेजिस्ट्रार बिथांनिसिमबो जोबोद एकदम गोसो गोरबोनिफ्राय जों लिरगिरि थियेटार ग्रुपनि तरफनिफ्राय जोङो रोजा साबायखर बावबाय दा बे समाव आङो जौसाङाव खावलायबावनो सानदों मेडाम सेन्ट्रेल मिउजियामनिफ्राय डक्टर रुपाश्री हाजवारी सार मेडाम बिथांखौबो आं जौसाङाव फैनो खावलायबाय लोगोसे सार भौमिक चन्द्र बर' बिथांखौबो आङो जौसाङाव फैनो खावलायहरबाय
आरो लोगोसे जोंनि बारग' EM BTC-निनो बारग' EM नीलोत्सव गयारि सार बिथांखौ जौसाङाव फैनो खावलायबाय फैदों सारा फैदोंमोन पद्मिनी मेडाम जौसाङाव फैनो खावलायबाय निमिला मेडामखौबो जौसाङाव फैनो खावलायदों निमिला मेडाम जौसाङाव फैनो खावलायहरबाय बे समाव आङो सार्टिफिकेटखौ गथायनायनि सिगां आङो माब्रै जादों माबायदि मोनदों सुंद'यै फंनैसो जास्ट एनकारेजनि औ हिललुदि सारनिफ्राय सर्ट केनेके কি হ'ল কেনেকে অলপ বডুৱা খাকবলৈ সঠিকে সকলোকে খুলুমবাই আজি আমাৰ লাৰ্গী থিয়েটাৰৰ জৰিয়তে যিটো আমাৰ ইয়াতে মানে 21 দিনীয়া কৰ্মশালা অনুষ্ঠিত হৈছিল 20 দিনীয়া আজি 21 দিন পৰিছে আৰু 20 দিন আজি 20 দিন মই আচলতে এই মিউজিয়ামৰ যে ডিৰেক্টৰৰ দায়িত্ব সেইটো আমাৰ বড় ইন্দ্ৰাবাইদৰ পৰা চিন্তাগত লৈছো তাৰ আগতে এইবিলাক সকলো ঠিক ঠাক হৈ গৈছিল আৰু সেই কাৰণে ইতিমধ্যে যেটো কৰ্মশালা অনুষ্ঠিত হৈছিল দুৰ্ভাগ্যৰ বিষয়ে মই এদিনও তাত থাকিব নোৱাৰিলো তাৰ কাৰণে মই দুখ প্ৰকাশ কৰিছো কিন্তু খবৰ লৈ আছো আৰু আমাৰ মাজত ইমান ব্যস্ততা হৈ গৈছে এতিয়া ইজনে আজিও পকৰেকা কলেজৰ পৰা মই দৌৰি আহিছো প্ৰথম নাটকখন শেষ কৰিবলৈ নাপালো যিকি নহওক এনেকুৱা কৰ্মশালাৰ প্ৰয়োজন আছিল আমি আমাৰ ডক্টৰ আমাৰ প্ৰফেসৰ ভূমি বড়ো ছাৰৰ লগতে মই বহুত দিন আগত এইবিলাক বিষয়ে কথা পাতিছিলো যে আমাৰ বিশ্ববিদ্যালয়ত এই ধৰণৰ কৰ্মশালা হ'বই লাগে আৰু শেষত ইন্দ্ৰাবাইদৰ আগ্ৰহত আৰু আমাৰ লাৰ্গী থিয়েটাৰ গ্ৰুপৰ সঞ্জীৱ বাবু আৰু তেখেতৰ লগতে এনেকে যিখিনি কাৰ্যসূচী হ'ল খুব ভাল হৈছে আৰু ভৱিষ্যতেও হ'ব আজি থিয়েটাৰ দেখিলোঁ যে বহুত মানুহ গোট খাইছে বিভিন্ন জাগাৰ পৰা আহিছে আমাৰ বহুতে হয়তো বড়ো ডিপাৰ্টমেণ্টৰ কিছুমান স্কলাৰ আহিছে যিবিলাকক মই চিনি নাপাওঁ এইবিলাক দেৱজিৎ দাসক চিনি পাওঁ আগৰ পৰাই আমাৰ নীলচৰ ক'ত গ'ল উদানশ্ৰীতো মই স্ক্ৰিপ্টটো দেখিছোঁ উদানশ্ৰী আগতে এখন স্ক্ৰিপ্টটো মই চাইছোঁ তাতে অসমীয়াৰ পৰা বড়োলৈ তৰ্জমা কৰোঁতে দেখিছোঁ গতিকে মোৰ বিজুলী মোৰ ছোৱালীজনী ক'ত গ'ল মোৰ ছোৱালী এজনী বিজুলী আছে তাই স্কলাৰ নেকি এতিয়া পঢ়ে স্কলাৰ তাক মই আছাম ইউনিভাৰ্চিটিৰ পৰা জানো মোৰ ছোৱালী বুলি কওঁ তাই এতিয়া যে স্কুল আহিছে খুব ভাল পাইছোঁ গতিকে এই গোটেই টিমটো মই এটা কথা ভাল পাইছোঁ স্ক্ৰিপ্টটো যিয়ে নহওক শেষত গৈ এটা নতুন পথ দেখুৱাইছে চব ভাল কিন্তু মই যে স্বতঃস্ফূৰ্ততা যিটো স্পন্টেনিয়াছ এক্টিং সেইটো খুব ভাল লাগিছে বিশেষকৈ ভেলেণ্টাইন বাইদেউক মইতো ভাবিছোঁ তেখেতটো মই চিনি পোৱা নাই মানে আমাৰ ইউনিভাৰ্চিটিটো হ'ব নালাগে কিন্তু চবতকৈ ভাল তেওঁৰ লাগিছে আৰু বাকীবিলাক যিখিনি ইয়াতে আৰু এটা কথা মঞ্চ সজ্জাৰ পিছফালে যিবিলাক মানুহ আছে নেপথ্যত ইমান পৰিপাটিকৈ সজাইছে ঠিক একেই জেগাত য'ত যিটো আছে সেইটো আছে এইটো চিনেমাত হয় সাধাৰণতে চিনেমাত শ্বৰ্ট নম্বৰ লিখা থাকে কোন সময়ত কি শ্বৰ্ট হ'ব এইটো তাত লিখা থাকে এইবিলাক এছিষ্টেণ্ট ডাইৰেক্টৰ কৰে ইয়াত দেখিছোঁ যে য'ত যিটো অৱস্থানত যিটো আছিল সেই পিছৰ তিনিটা দৃশ্যৰ পিছতে একেই অৱস্থানত আনিছে আৰু বেকগ্ৰাউণ্ড মিউজিক যিটো নেপথ্য যিটো মিউজিক সেইটো খুব ভাল হৈছে য'ত যিটো হ'ব লাগে যেনেকুৱা গানৰ য'ত চেৰজা বজাব লাগে চেৰজা বজাইছে য'ত চিফুং বজাব লাগে চিফুং বজাইছে য'ত খাম বজাব লাগে খাম বজাইছে সেইটোৰ কাৰণেও মিউজিক ডাইৰেক্টৰক ধন্যবাদ দিবই লাগিব মই অভিনয়ৰ কথা কৈছোঁ অভিনয়বিলাক স্বতঃস্ফূৰ্ত হৈছে কাৰণ সকলোবিলাক ক্ষেত্ৰত তাৰ নিজৰ ভাষাত যেতিয়া মানুহে কথা কয় তেতিয়া স্বতঃস্ফূৰ্ততা বেছি প্ৰকাশ পায় সকলোৱে নিজে ধৰণৰ কথা ক'ব পাৰে যিবিলাক মই লক্ষ্য কৰিছোঁ যে ক'ৰবাত হয়তো পৰিচালকৰ নিৰ্দেশৰ বাহিৰেও কিছুমান অভিনেতাই নিজৰ অপৰেঞ্চি দিছে তাৰমানে কৈছে এনেকৈ কিন্তু তাৰপিছত আকৌ বটল দলীয় ক্ষেত্ৰত বেলেগকৈ দিছে অলপ ক'ৰবাত আলোচনা আছে এইবিলাক চাব প্ৰথম প্ৰডাকশ্যন আৰু যিটো অনুভৱ কৰিছোঁ আকৌ আমাৰ ইণ্টাৰনেশ্যনেল গ্ৰুপত ত্ৰিপুৰা আপোনালোকে লৈ যাব আৰু আশা কৰোঁ যে আমাৰ এইটো যিটো অনুষ্ঠিত হ'ল এই নাটকখন আপোনালোকে অসমৰ বা ভাৰতৰ বিভিন্ন ঠাইত প্ৰদৰ্শন কৰক সেইটো আশা কৰিছোঁ আমি যিখিনি পাৰোঁ মিউজিয়ামৰ তৰফৰ পৰা যদিও পোনপটীয়াকৈ এইটো অংশগ্ৰহণ কৰিব নোৱাৰি তথাপি যেনেকৈ পাৰোঁ আমি সহায় কৰি যাবৰ কাৰণে আমি বদ্ধপৰিকৰ আৰু এইখিনিকৈ সকলো অভিনেতা অভিনেত্ৰী কলাকুশলীক মই অভিনন্দন জনাইছোঁ এইখন সুচাৰুৰূপে ইমান দিনীয়া পৰিশ্ৰমৰ অন্তত আজি প্ৰথম নাটক মিলিছে আৰু নাটকখন সফল হৈছে আৰু সকলো দৰ্শকসকলে প্ৰত্যেকটো দৃশ্যাংশৰ পিছত হাত চাপৰি বজাই তেওঁলোক উৎসাহিত কৰিছে এইটো ভাল লাগিছে সকলোৱে নাটকখনৰ লগত একাত্ম হৈ জড়িত হৈ পৰিছে এইটো আৰু ভাল লাগিছে এইখিনি কৈ সকলোকে মই আকৌ নমস্কাৰ জনাইছোঁ ধন্যবাদ আৰু মই এইখিনি দিয়াৰ কাৰণে আপোনালোকে ধন্যবাদ দিছোঁ थैंक यू सर बहुत बहुत धन्यवाद থাকিল আপনার आङो एसे उल्था जाबाय आंनिया आर'नाइजों बरायनो लादों मेडाम मिनुला
बिथांखौ आर'नाइ गांसेजों बरायनो खावलायबाय। बेनिफ्राय पद्मिनी मेडाम बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय। डॉक्टर रुपसी हाजारी मेडाम बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय। बेनि उनाव लोगोरि थियाटारनि माने आफादगिरि डाक्टर सोमदोन ब्रह्म बिथांखौबो गांसे आर'नाइ बरायनो खावलायबाय। बेनिफ्राय डक्टर भौमिक चन्द्र बर' सार बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय। हिलल ज्योति सार बिथांखौबो आर'नाइजों बरायनो खावलायबाय। बेनिफ्राय जोंनि जाय जोंनो जायगा मेन खोनादों मेडाम इन्दिरा बर' प्रफेसर डक्टर इन्दिरा बर' बिथांखौ बरायबाय। लोगोसे क'अर्डिनेटर आंलाय जाय बिथाङा क'अर्डिनेटर हिसाबै सामलायदों बिथां मेडाम डक्टर लाइस्रि महिलारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायबाय। बे समाव आङो सासे बुंबावनो सानदों पद्मिनी मेडामखौ बे फावथायनि सायाव नायनानै एसे एक्सपिरियेन्स गेजेरावनो आं सेख'दों दा जोंनि बे जि मावबादा थियेटारनि मैखोम बिफाव लागिरि होननानै जोङो लोरगि थियेटारनि गाहाय नेहाथारि सन्जु कुमार ब्रह्मखौ जों मिथिगौ आरो बिथांनोबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आङो सिरिबासखौ खावलायबाय। गोजोन्थों। दानिया पद्मिनी मेडामखौ फंनैसो बुंनो थाखाय खावलायबाय। Thank you, madam. First of all, though, a big round of applause for this artist. Jai Jai. बाहागो लादों जोबोद मोजां जादों स्पेशली भेलेन्टिना बायद' ओरैबायदि मोजां जादों आं नोंनि बबेबा मोनसे डायलगावथ' गाबनो ओंखारबावबाय थानो हायाखसै आङो ओमफ्राय आङो आंनि हासबेन्डखौबो एसे आङो ट्रान्सलेट खालामना होगासिनो दङ गेजेर गेजेर एसे अखुवा बुजियैखौ ओरैबायदि मोजां मोनदों आं माने थैंक्स टू मणिदीपा मैडम आंखौ पर्सनली इनवाइट खालामदों आरो आङो ओरैबायदि एन्जय खालामदों माने थियेटारखौ जेब्ला नायो धैर्य नांगौ नो डाउट आरो स्टार्टिंनिफ्राय नायाबा बेखौ बुजिनो एसे गोब्राब जायो आं ओंखायनो दिनै आङो नाजाथारदों जे आङो स्टार्टिंनिफ्राय थांनानै आं जोबजासिम दिनै आङो जिरायगोन होननानै ओमफ्राय माखासे इनफरमेशन ओरैबायदि इनफरमेटिभ बे माबाया ड्रामाया ओरैबायदि इनफरमेशन बेयाव दङ बेखौ जाहाथे बिथांमोना बेबायदिनो आवगायलांनो हाथों गोदान गोदान काहानि लाबोनो हाथों इयुनावबो आरो जेरै बिथाङा बुंदों इन्टारनेशनेलि सानदो बावदिया मोजां माखासे प्रग्राम्सखौ खालामदों आं माखासेखौ मिस खालामदों नाथाय आङो फैगौ दिनफ्राव आङो बाहागो लागोन होननानै नायगोन होननानै एज एन अडियन्स आं थांगोन होननानै आं बेखौ मिजिंथिबाय आरो बेबायदिनो आवगायलांनो हाथों बे टीमा अरायबो आं बेखौनो बेस्ट विशेस होबाय बयनिसिमबो थैंक यू सो मच फॉर दिस इनविटेशन once again थैंक यू मेडामनिसिम जोबोद साबायखर थाबाय गोबां मोजां बाथ्रा बुंलांबाय मेडामा दा बे समाव आङो गिबियावनो डाइरेक्टर बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय दिदोम बसुमतारी बेनिफ्राय साबायखर थाबाय बेनिफ्राय जोङो खावलायनो नागिरदों स्क्रिप्ट राइटार बिथां उदां बसुमतारी स्क्रिप्ट राइटार हिसाबैल' नङा क'अर्डिनेटबो खालायदों मिउजिकबो खालायदों लाइटनि सेटिं गासिबो कमप्लिट बिथांनि आखायाव कमप्लिट गासिबो आरो आं न'खौ दा सिनायथिनो सानदों मोनसे बाथ्रा बागुरुम्बा दोहौ नोंथांमोना दा नुलांबाय दाखालि 10,000 मोसानाय बागुरुम्बा दोहौ हर सानांजों अखा थमब्लेट हर गेजेरावबो गोजानानै डिस्टार्ब होजाग्रा बे सासे मानसि बिथां लिस्टनिफ्राय कमप्लिट दासिमबो रेस्ट मोनाखै आरोखि दा बेनि थाखायबो साबायखर रोजाबनांगोन बे समाव आङो सार्टिफिकेट होनाय हाबाफारियाव फैनो सानदों फारि फारि गाबज्रिलांगोन गिबियावनो आं खावलायनो सानदों मणिदीपा ब्रह्म मेडाम एसिस्टेन्ट प्रफेसर डिपार्टमेन्ट अफ Humanities and Social Sciences, Central Institute of Technology.
सार्टिफिकेटजों लोगोसे गांसे आर'नाइ जों बरायनानै सार्टिफिकेट गांसे बेखौ गथायगोन जोंनि बड' बिफाननि HOD मेडाम इन्दिरा बर'। बेनि उनाव आं खावलायनो सानदों मैखोम मुसाहारि गुन्दामारा वेस्ट अफिस बनरगाव चिरां डिस्ट्रिक्टनि बिथांनो गथायगोन हिलाल ज्योति सार। बेनि उनाव खावलायनो सानदों सिबिखां नार्जारि बिथाङा चिरांनि अक्सिगुरि अगसाइनि सिना क'क्राझार बिथांनो गथायगोन सार भौमिक बिथांखौ गथायनो खावलायबाय आङो। साबायखर थाबाय सानैसिम। बेनिफ्राय झार धनन्जय बसुमतारी झारगाव उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बिथांखौ फैनो खावलायबाय। बिथांनो गथायगोन लोरगि थियाटार ग्रुपनि आफादगिरि डाइरेक्टर सोमदोन ब्रह्म। बेनि उनाव मिथिंगा बसुमतारी बिथांखौ फैनो खावलायबाय नागापुर तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बिथांनो गथायगोन डक्टर रुपासी हाज'वारि मेडाम। बेनिफ्राय बिक्रम रामसियारि बिथांखौ फैनो खावलायबाय गवालपारा डिस्ट्रिक्टनि बिथांनो गथायगोन पद्मिनी मेडाम। दानिया फैगोन दैमालु बसुमतारी बाक्सा डिस्ट्रिक्टनि मेन केरेक्टार मालायखौ जौ लोंहोनानै गावहा गारगोनग्रा बिथांनो गथायगोन मेडाम मिनुला बिथांखौ गथायनो खावलायबाय। दानिया फैगोन प्रदीप बसुमतारी काकरमारि क'क्राझार बिथांनो गथायगोन डक्टर लाइस्रि महिलारि मेडाम। साबायखर थाबाय। दानिया फैगोन बर्नाली बसुमतारी चिरां बर्नाली बसुमतारी बिथांनो गथायगोन मेडाम इन्दिरा बर' मेडाम। बिबारी दानिया फैगोन हिरेम्बा बसुमतारी सेटनागुरि सिम्बरगाव बिथांनो गथायगोन हिलाल ज्योति सार। दानिया फैगोन गुनेश्वर औवारि बिथांनो गथायगोन भौमिक सार गुनेश्वर औवारि मिनिस्टार।
दानिया फैगोन दोमैलु बसुमतारी आस्राबारि चिरां बिथांनो गथायगोन बिथां सोमदोन ब्रह्म दानिया फैगोन दैजि स्वर्गियारि उदालगुरिनिफ्राय आम्बागाव दैजि स्वर्गियारि बिथांनो गथायगोन रुपाश्री मेडाम दानिया फैगोन आमलि नार्जारि क'क्राझार साबकाटा बिथांनो गथायगोन पद्मिनी मेडाम दानिया फैगोन अनसुमा नार्जारि बार्लिमारि क'क्राझार मालागुरि बिथांनो गथायगोन मिनुला मेडाम बिनि उनाव फैगोन रम्भा बसुमतारी बिंसिमारि सनितपुर रम्भा बसुमतारी बिथांनो गथायगोन इन्दिरा मेडाम दानिया फैगोन हिमालय बसुमतारी थाइसुगुरि क'क्राझार बिथांनो गथायगोन इलज्योतिसा गावबुरा बिथांनि उनाव फैगोन सोदोमस्रि ब्रह्म बनरगाव क'क्राझार बिथांनो गथायगोन बमिक्सा दानिया फैगोन बिजुलि ब्रह्म पलासगुरि चिरां मिउजिकआव मोनदां मेथाइ खननाय बेकग्राउन्ड सिंगार बिजुलि ब्रह्म बिथांनो गथायगोन जोङो सोमदोन ना दानिया फैगोन अनुराधा बसुमतारी चिरां साउथ गारगाव बिथांनो गथायगोन रुपाश्री हाज'वारि मेडाम बिनि उनाव फैगोन जिमित्रा ब्रह्म मंगलाजरा क'क्राझार बिथांनो गथायगोन पद्मिनी मेडाम दानिया फैगोन मौसुमी बसुमतारी बजालि बिथांनो गथायगोन मिनुला मेडाम दानिया फैगोन प्रमिला बसुमतारी बाक्सा बिथांनो इन्दिरा मेडामखौ गथायखौ लाबाय
Alhamdulillah Baksani. Daनिया फैगोन बिखुनजो जानाय बेलेन्टिना बसुमतारी तितागुरि क'क्राझार किन्तु बेबो बिजनिनिसोमोन मेडाम इन्दिरा बर' मेडामनि साइडनिसो बर' बाजारनि आंनि बिहामजो जायो बेलेन्टिना बसुमतारी बिथांनो गथायगिरि निरन्जन सार মোৰ বোৱাৰী হয় দাদা বোৱাৰী হয় মোৰ সংগীতা বড়ো संगीता बर' संगीता बर' बिथां बमिक्सारखौ गथाय खावलायबाय मेकआप ब्रेन्डार मेकआप आर्टिस्ट बिथाङा चिरांनि जुनुमणि बर' कामरुपनि जुनुमणि बर' बिथांनो गथायगोन चन्दन ब्रह्म आदा अनसाय स्वर्गियारि माजबाद उदालगुरिनि अनसाय स्वर्गियारि बिथांनो गथायगोन रुपाश्री हाज'रा मेडाम बेनि उनाव देबजित बसुमतारी बाक्सा बिथांनो गथायगोन पद्मिनी मेडाम देबजित बसुमतारी बेनि उनाव संगिना बसुमतारी सेटनागुरि क'क्राझार संगिना बसुमतारी बे लोरगिनि आर्टिस्टआबो मिनुला मेडाम दानिया फैगोन दानसोरां बसुमतारी हल्टुगाव क'क्राझार जौसा नै जौसे सासे फैबाय दानसोरां बसुमतारी बिथांनो इन्दिरा मेडामा गथायगोन बे समाव खावलायनो सानदों सार्टिफिकेट आजावनो थाखाय दिदोम बसुमतारी बिथोनगिरि गोदान लामानि बिथोनगिरि दिदोम बसुमतारी बिथांखौ सार्टिफिकेट आजावफैनो खावलायबाय बिथां सार्टिफिकेट हिरन्जन सारनि आखाइनिफ्राय आजावनो खावलायदों दानिया फैगोन उदां बसुमतारी स्क्रिप्ट राइटार मिउजिक डिरेक्टरनिफ्राय लाना गासैबो कोअर्डिनेटर बिथाङा उदां बसुमतारी बिथांनो गथायगोन बमिक्सार दानिया गोबाव खालामला सार्टिफिकेट लानाय हाबाफारिया एसेयावनो जोब्बाय आङो बे समाव आङो बयनिसिमबो साबायखर बावनो सानदों गिबियावनो आङो लोरगि थियेटार ग्रुपनि जानानै बर' डिपार्टमेन्टनि मेरा HOD जों लोगोसे गासैबो स्टाफ बमिक सार मोनबाय थाखायो लाइस्रि मेडाम
Rupasi Hazare Madam Jai Jisang Bijit Sir जेसेबां स्टाफ दङ लोगोसे इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार आरो बे हलखौ जे जायगा होदों हलनि जाय इनचार्ज बिथांमोननिसिम साबायखर बावो सेन्ट्रेल मिउजियाम डिपार्टमेन्ट हिलनजति सार जोंनि नाटक नागारा खोनाबानो थाङो सारा थानाय समाव लिंहरबानो मिथिबानो थाङो नायथारो आरो साब्रै अडियन्स मिस जादों एसे लेट जादों मेसेज हरनाया फन हरबाय नाटक जाफुनायाव और आधा घन्टा मिलता तो पहुंच जाता केरालानिफ्राय नाटक बै धालिगाव थायो मोनसेबो नाटक नागारफेरा दिनैसिम बोसोरथाम खोनाहैबानो आधा घन्टा सिगांबाव फैयो थारमाने 10 मिनिटसोल' मोनफैसिगौमोन फन हरबाय बिसोर दहाय मेडामजों थानाय समाव मेसेज हरबायना फन हरनानै माने बियाखैल' मावो आरो एकदम केरालानिसो आरो फेमिलि मोननै फैथारो आरो बिसोरो दहाय एकदम एसे आधा घन्टा लेटबा जों मोनहैगोन नामा होनहरबाय थादोंमोन सफैनाय नङा दा बे मिस जाबाय बिथांमोनाबो जेखिया लेंगुवेज नायफैयो आरो बर'निबाबो नायनानै थाङो जोबजासिम दा बेवहाय आङो जाय बिथांमोन फैदों आं निलुत सारखौबो साबायखर बावबाय जाय बिथांमोन बेवहाय गासिबो डिपार्टमेन्टनि स्टुडेन्टफोरा जाय बाहेरानिफ्राय नायफैदों जाय बिथांमोन मावबादायाव बाहागो लादों गोबां गोजान गोजाननि खस्थ' खालामनानै गोबाङानो जोंनिफ्राय गोबां गोरोंसिन फोरोंगिरिखाबो सोरखौबा जोंना डिरेक्टर बिथांमोना रायफ्लांनोबो जानो हागौ जोंना स्क्रिप्ट राइटारफोर रायफ्लांनोबो जानो हागौ कअर्डिनेटर बिथांमोना टाइम होसोनो हायियाव एखमबा बुंनांगौ जायो दा बेफोरनि थाखायबो जों गासिबो जानानै आङो निमाहा बिबाय लोगोसे साबायखर बावबाय लोगोसे आङो लोरगि थियेटार ग्रुपनि जोंनि साफ्रोमबो आर्टिस्टफोर जाय बिथांमोना बाहाय हेफाजाब होदों गासै मावफैदों बेवहाय आङो आर'नाइजों बरायखानो लास्ट एसे बराय सानदों लाइटआव फुरा खस्थ' खालामबाय थालांदों सानसोरां दैमारि ओमफ्राय बेनिफ्राय नीलाम्बर नार्जारि दहायनि नाटक जे फावथाय सल' स्ट'रि टेलिं खालामनाय बे फावथायखौ बिथाङानो बिथोन होदों नीलाम्बर नार्जारि बिथाङानो बिथोन होदों स्ट'रि टेलिंखौ बेनिफ्राय फुटुराम दैमारि बिथांखौ जौसाङाव फैनो खावलायहरबाय राइटिं सेट गासिबो आरो सेट बानायनाय हाबाफारियाव जोंना खोमदोन बसुमतारी बुहुमसा जेसेबां लोरगियावनो माखासे बानायनानै लाबोनाय जादों खोमदोन बसुमतारी फैदों नीलाम्बर नार्जारि सानसोरां दैमारियावबो फैदों सानसोरां दैमारिया फुटुराम दैमारि आं एसे स्कप मोननायाव साबायखर बावनायनि गेजेरावनो पार्सनाव बुंनो सानदों दा हला टेकनिकेल प्रब्लेम दं माल्टिपार्पास जायाखै गाज्रि मोननो नाङा नाटकनि थाखाय पारफेक्ट नङा मानो होनबा खिथुथिं थाबायनायनि लामा गैया नै बिसिनिल' स्टेजआ ओमफ्राय फर्मेटआ बानायनाया जायाखै आरो लाइटआ नैबे लाइट मोनसे नांबावगौमोन बे लाइटखौ बैनिफ्राय तारপৰা লাইটটো নাই ইমান দূৰৰ পৰা যাৰ কাৰণে কিবাটো হোৱা নাই টানিব পৰা নাই কিন্তু আমাৰ ইয়াতে পিডব্লিউডি ইঞ্জিনিয়াৰক কৰাই যাতে বনাই দিয়ে মই যেতিয়া আমাৰ অডিটৰত কথা পাতিলোঁ কিছুমান ইঞ্জিনিয়াৰ ক'লে আমি ফুটবল খেলিব নাজানাকে ফুটবল খেলিব পথাৰ বনাব গৈ কেনেকৈ হ'ব বোলে কিন্তু কোনে বনাব পাৰে ইঞ্জিনিয়াৰ কোনে কৰে কৰক কিন্তু কালচাৰ লাইনত যিসকল নলেজ আছে যি ষ্টাডি কৰিছে এনেকুৱা গাইড লৈ পেলাই কৰিলে বহুতখিনি কৰে কালচাৰ কমপ্লেক্সো বেকাৰ এইটোতো প্ৰথম যেতিয়া ইন'ভেশ্যন তেতিয়াই কৈছিলোঁ কালচাৰ কমপ্লেক্সো একেবাৰে বেকাৰ এইটোৱে হয় চব বস্তু হয় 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 এইটো তাৰমানে বহুত প্ৰব্লেম ইয়াতে এটা লাইন লাগে এইটো আগত লাইনখিনি বহুত চুটি একেবাৰে নাই পিছফালে অহা যাবৰ কাৰণে নাই এইটো বহুত ডাঙৰ হৈছে মিটিঙৰ কাৰণে ভাল কিন্তু হল যদি বনাই এটা মাল্টিপাৰ্পাছ হ'ব লাগে তেতিয়া সব বস্তু ইয়াৰ পৰাই যেতিয়া ইউজ হয় বাহিৰৰ পৰা টেণ্ট হাউচ সোমালে কেতিয়াবা কিছুমান বস্তু চুৰি হয় লাইটৰ চুৰি হৈ যায় সাউণ্ড ছেটৰ কিবা বস্তু চুৰি হৈ যায় এই বস্তুবোৰকে সেইকাৰণে সব বস্তু থাকিব লাগে মাল্টিপাৰ্পাছ ফেশ্বনে কৰিব পাৰিব মিটিং কৰিব পাৰিব লাগিব এই বস্তু যাতে আমাৰ ভৱিষ্যতে যাতে বুজি পাই কটা বনালে এইটো বনাই থকাতে কৈছিলোঁ মই বহুত ভাল হৈছে বুলি কৈছে এই নোৱাৰকে যিয়ে নহওক জাষ্ট ট্ৰান্সপৰ্টে অলপ ক'লোঁ আৰু হয় itu lagi bawa kali dia nak bonisimba sampai kor caption kota sampai kor bawa nanai ini hal paling keisian itu jepai nani angan persawai dan Bodoh University Bodoh Department Hanan ada Bodoh University Bodoh Department Hanan ada Central Museum Hanan ada Central Museum Hanan ada Lergi Theater Group Hanan ada
लोरगि थियाटार थांना थाथों बर' फावथाय जिउ लावथों बर' फावथाय जिउ लावथों जय बर' हारिमुनि जय बर' हारिमुनि जय बर' हारिमुनि गुड नाइट फट' खेबनोसै दा ज' ग्रुप आर्टिस्ट गासिबो सार्टिफिकेट लानानै